ओइ हांग्रिमोनदि खोनादोंना हांग्रिमोनदि मा जाखो बुं आं ना थांनाय हराव बिराद गाज्रि सिमां नुदोंलै मा सिमां नों रागा जोंगोन नामाब्रा नोंनि सिमांखौलाय आंलाय मानो रागा जोंनांगौ जाखो आच्छा नों रागा जोंमाराना जोङा बुं सिमाङा जाहैबाय जम राजाया साम' खिंखिरिखौ जों बे न'आव लाबोयैखाय जम राजाया रागा जोंनानै जोंखौ सोरगोफुरियाव थिनहरालासिनो फाथालफुरियावसो थिनहरदोंब्रा ओमफ्राय जोंखौ फाथालफुरियाव ओरैबायदि साजा होदों साराया गिदिर सारायाव दै गुदुं फुदुंनानै थाव गुदुं फुदुंनानै जोंखौ सोमब्रदों ओमफ्राय साबुक लानानैबो जोंखौ थिगसे बुदों थै ओंखारलायनाय ओमफ्राय आंलाय माथो खालामनांगौ जाखो दालाय ओइ लायथो आं नोंखौ बुंखादोंमोन ना रागा जोंगोन नामा होननानै देन्जार मा हांग्रिमोनदि आंना सिमाङा मोगथां बायदि मोनलायथारोना सिमांसो बियो बांद्राय माथा मारिनाङा अब्लाबो थैना थांखांनायनि उनाव जोंखौ बिदि फाथालफुरियाव साजा होबालाय बेनिखायनो साम' खिंख्रिखौ लाबोनोसै नामाब्रा हा नोंखौ सोरथो बादा होदों लाबोनानै लाफैबानो जाबाय जोंहा खारगोन आरो फिसा फिसौ लानानै ओइ साम' खिंख्रिखौबो एसे अनदोब्रा आंथ' नोंखौनो अनगोन नों साम' खिंख्रिखौ अनदोब्रा बेरे फुंजानि आंनि खोमा खाथियाव बुदुं बादां दाबुखिसै अमा राजा सोरखौ लाबोनानै दोनफैनो गोसो जादों दोनफैबानो जाबाय आं हले हिनजाव गदायजों न' गंसेयाव दसेबो थानो हाया माथो बांगालफोरालाय थायोब्रा आं बांगाल नङा आं बर'सो तो क्या हुआ तो बहुत खुश होगा मेरा दिल दुखेगा सोटन के साथ हम नहीं रह सकता है एक थाली में हम खाना नहीं खा सकता है मानोबासो हिंदी बुंफ्लांना लालायबाय आं सीने में दुख होने से कितना दर्द देता है पता है तुमको हम लोग का शरीर में कहाँ पे दर्द होता है हम लोग पहचान सकता है लेकिन सीने में दर्द होने से हम लोग ढूंढने से भी नहीं मिलता है इसलिए किसी को भी जानबूझ के सीने में नहीं दर्द देना चाहिए क्योंकि सीने में दर्द देने से देख नहीं सकता है पहचान नहीं सकता है बहुत दुख होता है पता है तुमको जाबाय बोरैबा होनफ्लांबाय बेखौनो हिन्दी ज्राव जारिगासिनो ना नोङो हा अखा हानाय थां माथां मालाबा बिराद खर' गाज्रि खालामारोलै नों हांग्रिमोनदि आंसो खर' गाज्रि खालामबाय बे नोंनि गाज्रि फाज्रि सिमाङा आंनि खर'खौ गाज्रि खालामाखै बेलाय सिमांसो दा होमबालाय सिमांखौलाय मानोथो मोगथां बायदि मोननांगौ नोंहालाय जाया फ्रामा गाज्रि फाज्रि सिमां बेरे फुंजानि खोन्थादों आंनो आफा आयै सोरथा अफ्रिबायदि फैदों आइ आरो आफा आं फरायसालियाव थांनोसै आइला दानो थांथारनोसै होमबा औ आफा फिरफिला बिरहोनो थाखाय सारमोना थाब लिंहरदों आच्छा औ आफा दिनै सरस्वती फुजा आरो रिपाब्लिक डेबो आइला सानसेयावनो मोननै गोलैदों होमबा आंहाबो फिरफिला बिरहोहैनांगौ ना होद बावदोंसो बेटि थां नों थांग्रोदो होमबा थांनोसै आं दे थां आइ थां नुबायना हांग्रिमोनदि आंनि फिसाजोआ बेसेबां सना जोंनो खोन्थायालासिनो जेरावबो थाङा बे फिसाला सानैयाथ' मोनहैबायानो खोमा बहाबा जियानो जादोला फिरफिला उरायहैनांगौ आंहाबो दिनै नोंनि थाखायनो गासिबो गोबाव जाजोब्बाय आंहालाय मा खालामनायखो बे फावगालिया दाबो फैया आयु बाबायसो आं नेनो फ्रेरानियासो सफैलायबाय थेवबो फावगालिया दाबो सफैयाखै आब' जोंलारि नों माथो मेखला सादोरसो गानबाय हा माथो जाखो गाननो लुगैबाय नालाय गानबाय मोजां नुदों आं मोजां नुनायखौसो गानखायो फ्रेरानि नोंथ' आंखौसो कपि खालामो नङा होमबा हनै सेन्देलाबो आंनि बायदिथार आच्छा बुंलाय नों आंखौल' मानो कपि खालामो बुंना फ्रेरानि आंखौल' मानो कपि खालामो नों मा जालायदोंहाय सानैजों बे फ्रेरानिया ना गावनि मोनसेबो कमन सेन्स गैखाया आंनि बायदिल' बायो हनै सेन्देलखौबो आंनि बायदिसो बायदों दखनाखौथ' जोंहानिखौनो बायदों जेबो नङा दे जोंहा दखना फानखायो नाथाय सेन्देलखौबो आंनि बायदि बायथारनांगौ आरो आब' बे सेन्देलखौ आं गोबाव जाबाय बायनाया जाबाय मिथिखायो आं ओमफ्राय फावगालि नोंलाय माथो नोंसा आइनि दखनाखौसो गानना फैबाय माथो जाखो आइनि दखनाया खथ्थ' मोजां ओमफ्राय नोंहालाय मानोथो मेखेला सादोर गानखोसै दखना मोजां गाननो हायामोन आरो हा माथो जाखो मेखेला सादोर गाननायालाय बेलेग हारिफोरा जोंनि दखना गाननानै गिदिंनाय नुगोन आरो जोबोद खम नाथाय बर' सिख्लाफोरखौ सारि गाननानै गिदिंनाय जोबोद नुगोन आरो बेलेग हारिखौ जोंनि दखना गाननायखौनो नुनाय नङा आरो गानबाबो खायसे हारिफोराथ' गावसोरनिसो होननानै लाबावगोन जोंनि दखनाखौनो बेफोरखौ जेबो मिथिया आं मेख्ला सादोर गाननो लुगैदों नालाय गानदों आरो सोर मा होनो जेबो मिथिया आई डोन्ट केयार होनबा बोरै जानांगौ जाखो जोंनि बर' दखनाखौ गुबुन हारिया गावसोरनि होननानै लाबा जोंनि बर'नि नेरसोनानो मा थागोन दे जाबाय थौदो सरस्वती फुजा नायनो थांनोसै थौदो आरो रिपाब्लिक डेनिबो फिरफिला बिरखासिगोन बियो फावगालि नोंलाय फावगालि बिमानि दखना गाननायखाय लाजिबाय नामा थौदो आंलाय मानो लाजिनांगौ दखनाखौनो बायना होआसैबा नोंसा न'आव बेसरा फावगालि बिमानि दखनाखौनो गाननानै फैनांबाय हा माथो जाखो दे बिमानि दखनाखौ गाननायावलाय
नोंबायदिथ' मेख्ला सादोर गानाखै नों मेख्ला सादोर गाननाया गाज्रि नामा फावगाय लिलि बांद्राय बुंबाय दे नों मा खालामगोन बिदिबालाय थौदे अफ्रिरानि थांनोसै जोंहा आब' फावगालि थौदे थांनोसै एसेबां लाजि फोनांजानानै थाङा माथो आं लाजिबाय फावगालिया आब' नों मानो बिदि बुंनाय फावगालिया जोबोद दुखु मोनबाय बियो आंलाय बेखौलाय मा होनदोंसै सैथोखौसो बुंदों दा थौदे हांगारि मोना नेबाय दं बे जोंखौ नोंसोरखौ नेनानै अलरेडि गोबाव जाबावबाय आरो सासेयाथ' लाजिनानैसो थांफिनबाय थौदे मा मोखां नायबाय थाखो दाउस्रि देलाय मोजाङैनो थांदो दे जागोन जाथि माबाफोर उसुबिदा मोनोब्ला आंनो खोन्थाहरबानो जाबाय जाथि नों आंनि थाखाय गोबां खामानि मावबाय नांथ'ला दे अब्लाबो नोंखौ हाय हेल' होनहरबाय थागोन दे जागोन दे जाथि औ नों बायदि लोगो मोननांगौआ जोबोद खाफालनि खोथा जाथि आरोना जाय नोंनि हिन्जाव जागोन जोबोद लाखि जाखागोन बाल्ला दाउस्रि देलाय फैदो जाथि दाउस्रि देलायखौ हेफाजाब होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय जेबो नङा खालि दाउस्रि देलायखौल' मोजाङै मोजां लानानै न'सिम दोनहैदो अके डोन्ट वरी दाउस्रि देलाय थांदो दे जागोन दे जाथि बाय बाय सेफ जार्नि दाउस्रि देलाय नों जेरावखि थाहैया मानो मोजाङै थाबानो जाबाय आरो नोंनि खैफोद समाव आं जेब्लाबो नोंजोंनो दं बे थालिर बिफांखौ बेवहायनो दोननोसै आं बेनि उनाव गायहैनोसै आं बमब्रमानि न'आव साला आंनि न'आव थालिर बिफां गायहैलायदोंना बियो आं थैया गारानो आंनि मुङाव फरायसालिनि प्रग्रामखौ फोजोबग्रोनि बेनि उनाव नोंनि न'आव थालिर बिफां ब्रेव गायहैगोन आं बमब्रमा थफिराम औ हाजमला बेवहायलाय मानो थालिर बिफांखौ दोनदों नों बाहेरायाव गायहैबानो जायोमोन ना बे थालिर बिफांखौ आं पार्सनेल खामानिनि थाखायसो बाहायगोन बेयाव दोननाय नुबा प्रिन्सिपाला रागा जोंगोन नोंखौ प्रिन्सिपालखौनो बुंनानै फैखाबाय आं थालिर बिफांखौ बेवहायनो दोनगोन होननानै दे होमबालाय हाजमला बाहेरायाव प्रग्रामफोरा रेडि जाजोब्बाय ना औ जाजोब्बाय आं नोंखौनो लिंनो फैदों आच्छा थौ फरायसाफोर जोंहा फिरफिला बिरहोनाय आयदाया जोब्बाय जोंहा जन' गन'खौबो रोजाबखांबाय दानिया बुंदो दे दिनैनि सानखौ मानो फालिनाय जायो सार दिनैनि सानखौ रिपाब्लिक डे होननानै फालिनाय जायो बेथ' नंगौ नाथाय बेखौ जों मानो फालिनाय जायो बेखौ बुं jarang Republic Day गणतन्त्र दिवस होननानै मेदेबाय दायोलाय सार आं मिथिगौ रिपाब्लिक डेआ जाहैबाय मोनसे गणतन्त्र दिवस आरो बर'नि मा होननानै बुङोमोनथाय बर'नि सुबुंखान्थि सान होननानै बुङो सैथो बानलु बेदं एमाव राजा दे बुं सार दिनैनि दिनाव जोंनि इन्डियानि सुबुङा माखासे आर्टिकेल बानायदोंमोन जेरै मोजां गाज्रि बेखौ मावनाङा बेखौ मावनांगौ बेखौ खालामनाङा ओरैबायदि जानांगौ ओरैबायदि जानाङा ओरैबायदि खालामनांगौ ओरैबायदि होननानै दिनैनि दिनावनो गासैखौबो दाजोबदोंमोन सार जेसेबां रुल्स एन्ड रेगुलेशन टार्म्स एन्ड कन्डिशनखौ दिनैनि दिनावनो बानायदोंमोन सार बापावै हां खेनसेयावनो होनजोबथारबाय माथो औ दिनैनि दिनावनो माखासे आर्टिकेल्सफोरखौ इन्डियायाव दादोंमोन बेनिखायनो दिनैनि दिनखौ सुबुंखान्थि एबा रिपाब्लिक डे होननानै फालिनाय जायो बापावै हिन्जावसा फरायसाफोरालाय बर' औ हिन्जावसा फरायसाफोरालाय बहा खारजोबखो सार सिख्लाफोरा प्रसाद जानो खारलांजोब्बाय सरासति फुजानि माखासे बेरायनो थांबाय सार बापावै मालायनि स्कुलफोरावसो मोनहैजोब्बाय सार सिख्लाफोरा सरासतियाबो गोनां रिपाब्लिक डेआबो गोनां मोननैयावबो बाहागो लानांगौमोन अफिराम दिनै जाय फरायसाफोरा फैयाखै गाबोन गासिखौबो पानिश खालामजोब जागोन सार दे फरायसाफोर गासिबो थांजोबदो आरो नायगिरि लोगो नोंथांमोन दिनैनि रिपाब्लिक डेखौ लोब्बा लाखिनानै नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय लोगोसे सरासति फुजानिबो नोंथांमोननिसिम जोबोद गाहाम हामलायनाय अननाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय